যে আগে যে বিজেপি খাইদोंनाय प्रत्येकटा बिसियाव जों खबर नायनायखा 10 जना 8 जना 12 जना 15 जना हायग्रामा फायै जों खबर मानखा अर बाकी कटाल खाय केबो जयनिं खाया बाकी कटाल केबो जयनिं खाया अबनो आं दिनै सानामो जोंमाने ताम बिजेपि खायके आंखा अब खरकसा बर पयबार जयनिं मार केबो बर तामनो नागरा गदों दों बुनि वाखम बुइदा बुजियाङै मान नाय नायमाने अर जे बरक दै फैमानि अ बरक সম্পূর্ণ ও এরিয়ানি বরগিয়া आं खोनाका तेलुमुरानि एके yang मान्दाय सिमना चरिलाम गुलागाटी अबाहायनि तुबोय जयनिं ताबुकसाब जरा अरनि लोकेल खरकसापन जयनिं रनाय तिरै जों दिनै अर 17 पेक जला जन्मदिनगर आन्दारनि जों अर जे 9टा बिसि जे गानागिनि जेता खुमलং नि आरो जेता तंतंनाय जोंरा प्रत्येकटा बिसिनि चेयारमैन सह तैचिनर जे लिडार सह जतन आचुकलायै जों दिनै खबर दिबरनो हालायखा जे मिया आरो जे खुमलं पार्टी अफिस बीजेपी नि पार्टी अफिस न इनॉग्रेशन खायना थांतने हायखाचिने त्रिपुरानि मुख्यमंत्री बरमनां मानिक साहा डॉक्टर मानिक साहा फायै जे आरो जॉइनिंग प्रोग्राम हायखे मेगा जॉइनिंग प्रोग्राम खालायखनि सामानि न आबनो तै किसा सानाय नबागै जों दिनार जतन कुथुमबायखा तामनि हिमालय जोंरा जतन सम्पूर्ण जों प्रत्येकटा बिसिनि जोंरा खबर ना हाबका जे नियारे जे चिनि जे आरो 9टा बिसि हायखे जोंरा प्राय नियारे जों आरो जे जिरायना खला नि किसा संकल नाहारि जोंरा सम्पूर्ण जों खबर ना हालाय माने जोंरा खबर माका बरक जे मिया फनुमानि जे 481 भोटार हाय जेता थाङो बरनो जेता जे खानामानि फेबा अर जों खबर नायनाय माने टोटाली जों प्रत्येकटा बिसियाव जों खबर नायनायखा जे आगे जे बिजेपि खायदोंनाय प्रत्येकटा बिसियाव जों खबर नायनायखा 10 जना 8 जना 12 जना 15 जना हायग्रामा फायै जों खबर मानखा अर बाकी कटाल खाय केबो जयनिं खाया बाकी कटाल केबो जयनिं खाया अबनो आं दिनै सानामो जोंमाने ताम बिजेपि खायके आंखा अब खरकसा बर पयबार जयनिं मार आं अबसे सानामो जोंमाने जे फाइनै जतन से बाचाव जतन से जयनिं खालायबले बनि बागा आं दिनार सानामो जोंमाने बुइनि वाखुमबाय बुइनि तयार बाय नागरा गदों दों आं सानामो जोंमाने ककसे सानामो जों तामनि बागै गा कक सांगा केबो बर तामनो नागरा गदों दों बुइनि वाखम बुइदा बुजियाङै मान नाय नायमाने अर जे बरक दै फैमानि अ बरक सम्पूर्ण ओ एरियानि बरगिया आं खोनाका तेलुमुरानि एके yang मान्दाय सिमना चरिलाम गुलागाटी अबाहायनि तुबोय जयनिं ताबुकसाब जरा अरनि लोकेल खरकसापन जयनिं रनाय तिरै अब सम्पूर्ण खबर नाका तिनार सब बरक कमा जों जे खबर नालाय सम्पूर्ण खबर नाका लोकेल ने केबो जयनिं खायनाय तिरै बनि बागै आं सानमाने ओ जे बुइनि पारानि हायका बुइनि एरियानि बरक न तुबो अर जयनिं खालायबि माने अ बररा अर बुट नाया अरने सम्पूर्ण अर बरक बुट दय अर अप्लाई खालायमिया फे बार मसालायमन आं मिया मसालायमन जे नुगै वाना खरतां बुसना दिखनाय केंखामलाय खोना माने खरतां बुसना दिखनाय माने केंबाय के मसालायमन आसके मसालायगा बरक बांखा हायता केबा फायदि चैलेंज खायदि अ जागोवा नोंनि लांगा बुकसा नोंनाय जेसाबानो मसालाय दंदि अर 28 नि सामाने जों खेमते क कतर बसाया चिनो एरिया वाला जों चैलेंज खाइन जाव एस आं अरनि खरकसा आं अरनि इलेक्टेड एमडी सिङै ताबो बर्तमान आं एमडी सिङै चैलेंज खाइसौ पेकवा जला जन्मदिन गर जेसपन कुदिदि इनिकनाय खेंगै दुति खेंगै फन मसादि अर पास खाइनिया मुख्यमंत्री अर अमित शाह फन फाइदि के बर पेकवा जला जन्मदिन न सबै मिया ताबुक सब जरा आं चैलेंज खाइसौ के फुनर नाका सबै मानगिया चिनार जे एरिया जत लिडार जतन छै माने खबर पूरा सम्पूर्ण खबर नायनायखा बनि बागैना अ जेरि गनाय केङै मोसानाय र नायनोमेन अब किचुआ तामुं सिनेबा दफा अ दफानि बर रखना अब सानामो जोंमाने अरि गनाय माने मोसावै इरि गनाय माने मोसावै नि तामुंलाय देश बुसु ब जागा सगैत अ दफा ब जागा सगैत दफानि बर रक ब जागा सगैत निनि बिसकां स्राय साजागो एदिसि दखल खायनाय
এডিসি দখল খাইনাই বলতে নों এডিসিও দখল খাইনাই হাই জুরে দখল খাইমানাইবা গণতন্ত্র কোন করিখিয়া হাই দখল খাইগोन হাই বুকু বাইসगोन দখল খাইমানাय তার মানে স্রাই স্রাই ত্রিপুরাসার বুঝিनो नांखा ত্রিপুরাসার স্রাই স্রাই বুঝিनो नांखा नों जागाव एडिसि दखल खाइनायनि साजा करगोतै नों ত্রিপুরাসাर दखल खाइनाय एडिसि दखल खाइनाय माने तार माने 10 नो तो दखल खाइनो हाय जोंनाबले ताइबो मोसादै ताइबो बाथम बासै मोसादै आंनि कक्का मोसामाखौनो जेसखौनो मोनो नोंसोरखौनो मांगला बनि बागै चैलेंज जों चैलेंज बोलते जों बुट बायदि चैलेंज जों अ जागाव जों बुलाय तगलाय चैलेंजया जों सायाव थानाय गणतन्त्र अनुसारे बुट माने परे जों चैलेंज खाइनाय साबो पाइ जोंहाफोर नायनाय एडिसिओ 28 नि सामाने 28 जोंखे दाबो बोसाव एडिसिओ जों 24 हते 25 जों त्रिपुरायाव थानाय अब चिनि बर रकम जेसेबां नों थकाय साइ थांदों बुंनो दिना जों बुकसा नों बीजेपी नि कक नारक माने मिस कॉल चाकरी बुकसा जोंना हमला सब पुलिस लांना हन खरब तो पुलिस मान खानो मिस कॉल बाय चाकरी बुकसा इंटरव्यू रसन से माया बरन मिस कॉल फैगासा हा बुको जे तै क्रै तै एडिसो ताफन डिपार्टमेंट से क्रै डीडब्ल्यूएस डिपार्टमेंट ना क्रै बुकनि ने पीडब्ल्यूडी जे स्टेट पीडब्ल्यूडी बरक जत किछु नाइ बले आरडी बरक नाइ बले ब्लॉक बरक चालकले अब ती प्रमोद था चालकबा সম্পূর্ণ চিন মুংসাপনা অরণ্য তাই কিচ্ছুয়া আবো কিচ্ছুয়া বন কানানুগৈ কম্পানুগৈ কোন সুবিয়ানুগৈ বেরমাসি যে নরম বনন বেরমান সাবো মুংসাপনিয়া বনি বাগেনা जों अरब बेकवा जलान बरक दिनै स्ट्रंगली जों अबन बगे प्रोटेस्ट खायो अबन कन्डेम खायो जों अ जागो जेना नकल खायै अबाय जॉइनिंग खायै कयबार खाइछनै हेनो कयबार जॉइनिंग कयबार खाइछनै अ जागो जब पार्टी ऑफिस न फुनुगै कयबार खाइछनै अबन बगेना आं दिनै सानामो जोङो जर चिनि 28 नि फाइनाय र 28 नि सानाय र हेके जों अ जागो मोसाय थानाय र नरक जेसबोन मोसादि नों वान सुना नांनाय दिनै बुजिया सुजिया वान सुजिया वै जाहायनो कक सामानि एमएलए पाइखा मन्त्रि पाइखा नों ताइ तौना नांले द हावा तौना नांले द हावा मन्त्रि पाइमान बरको त मन्त्रि पाइमान बरेबो त एरिया मा तंनाय बले हा जय मुसुम तै हाय जे सातै सामा बैया आनि को वान सुना नांनाय नों जे खरबसा मन्त्रि खांखाय निनि उपरो जे त्रिपुरासर आसाय त माने 14-15 लाख त्रिपुरासर आसाय त माने नो वान सुइ कक मा सानाय वान सुबो जे नों कक साया खांखाय आहायनो नों अ पाइमान परे नों ताइ बर बुम खां खुनुनाय निनो बुम खां त खुनु नांगोन ब्ले निनो बुम खां खुनु जनो देश बाय दं नों समाज बाय दं नांगोन अ दफा बाय दं नांगोन अब पाइमान बर नों बाहायखि दंनाय अबनि बागैनो जों सावा जे अमा हायकै जे खुमलंग एरियाव तुंफ्ला रोय दिनै ताइबो खानाका खरच चिन बरं नगा थांगाय बिहिक बिसाना दमक रैफु बिहिक बिसाना दमक रोय अ जागो तां खदिनि सिकिर त्रिपुरा म थान बरना हानि दमक रोय सिग्रा हिन आर दानायबा बके बुद्धिया दंनाय बके गणतन्त्र नों गणतन्त्र नायनाय खन बाइकि नगा थांनि नायखि दमक रोय हिनबा बने बगेना जांना तांखा बने बगे जों एलाट किनि सिमे जों एलाट जुदि अमाय द्वितीय बार जुदि हांखाय बिनि बिकल्प व्यवस्था जों ताम खालामनाय जों एरेन बरबो वान चलाय जों आलोचना ताइ आस कक सालिया ताइसन रकना हामबाय रोय जे मियानि जे जॉइनिंग प्रोग्राम अब फौज अब नकल अमाके नकल खाइमान खामे हाके चलि दंना अब बन्द खाइतन ओरिजिनल जरा गणतन्त्र अनुसारे जे मुचुनाय बथानाय जे मुचुया बथाया नक थांगाय चैलेंज खालाय अब हाय खालायमार बेलेक जायाना वान चलाय टोटली ऐसा मोरनी एकजला जन्म जोंनि खरचा इलेक्टेड एमडी सिङै आंमोन कन्डेम खायो बेलेक जायो हामबाय मिया टोटली चिनो एरिया बरते जॉइनिंग दिया आनि जे सिमानि मत कुन बिसिनि व जोंनि पनमन बिसिओ खरचा पन थैया हेबा और लाल मथा नै हका लाल मथा तो जों तागिन सब चिनि डिमान्ड तामा जों तो एडिसिओ जेटा जों जे महाराष्ट्रनि नेतृत्व जों त्रिपुरा मथा खाइ दमनि जोंले तामबा जोंखे डिमान्ड खाइनाय जे साननायसि जों साननायसि जों तो रनाइया जों तो डिमान्ड खायो लाल मथा दा तामो मथा दा बरनि बरकबा अरनि पार्टीनि थाङै अ जागा थांदा
आगे बीजेपी तो तंग बीजेपी पर सीपीएम कांग्रेस थांगने बीजेपी बोले तक त्रिपुरा मथा बो सीपीएम दा कांग्रेस बो फाइन और कताल खाई जों त्रिपुरा मथा खाई महाराज नेता आलादा कताल खाई संगठन आसे बोले और साब मथा बो जों सानो को गेले कथा त्रिपुरा मथा जे हामजाक नाय और तैबो खनाका अब ताबो जे त्रिपुरा सारक ना हनि सामाने जे खकचा कलक बो दा त्रिपुरा सानि माने जों सागा ताबो जे निनी डिमांड ना साजाक नाय वानसा डॉक्टर चीनी डिमांड जेता जों जे महाराज चुक्ति खेमन आलादा राज्य है जों ग्रेटर त्रिपुरा जों है जों कन्स्टिट्यूशनल सलेक्शन जेता सान दं माने है जों 125 एमएननि बागै सान दं माने और साबो फाइ आबो तो जों सानगा कथाय चीनी कखंकाय जोंनो जे सपोर्ट खानाय त्रिपुरा म थाना सपोर्ट खानाय महाराज नि डिमांड खानाय बनो फायो और वानसा टक्सा थोकसा जों केम नाया चीनी डिमांड जे सपोर्ट खानाय मताय रखन सपोर्ट खायके जों बनो मताय रखन जों सपोर्ट खानाय त चीनी बुबुइ दङ बा तन सपोर्ट खायमा बा जेसा पार्टी बरखन जों डिमांड खायमा और सपोर्ट खायमा तांग है जेसा बरखन सपोर्ट नि डिमांड लीगल नि तंग गुबै नि तंग और बरख जों सपोर्ट खायनाय बनो बगना जों और नायनो हिंकाय महाराज नि जे सपोर्ट डिमांड महाराज नि जे डिमांड जे चाजाक नाय बनो त्रिपुरा मथा जइन खायनाय बनो त्रिपुरा मथा डिमांड सपोर्ट और बरखन